ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, एस्पेसियेलि जायफोर दायो जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर ना, सेंग्रा सिख्लाफोर, बिब' बिनानावफोर, जायफोर दायो बिदा फंबायफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामजों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बे मोनसे बिसयनि सायावनो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव बे बोलोग्रा इसोर जिसु ख्रिस्टनियाव आर'ज खालामगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै मिजिंथिहरबाय। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा फोरबो जिसु ख्रिस्टनि बिसाफोर, बे बिसया दिनै बेनो जाबाय बा जे बिसयखौ दिनै नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन, दिनै बे बिसया दिनै बेनो जाहैबाय जे "Let's pray for our new leaders" ने। दे जोङो जोंनि गोदान दैदेनगिरिफोरनि थाखाय, दे जोङो जोंनि गोदान राजाफोर जागोनफोरनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनि। बे बिसयनि सायावनो मोनथामसो बाइबेल सिरिनि गेजेरजों जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनजों आं बेखौनो दिनै शेयार खालामनो गोसो जादों। थ' ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि जेनाखि सम, बे समा जोंनि थाखाय गल्डेन चान्स बा सनानि सुजुग जे जोंनि जागोन दैदेनगिरिफोरनि थाखाय, जे जोंनि जागोन लिडारफोरनि थाखाय, जे जोंनि जागोन राजाफोरनि थाखाय इसोरनाव बिनानै लानायनि मोनसे बिराद मोजां सम। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों जुदि ख्रिस्टियान जानानै, जों जुदि फोरबो जिसु ख्रिस्टनि बिस्सा जानानै जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखाय, जोंनि राजाफोरनि थाखाय ना, जोंनि लिडार्सफोरनि थाखाय जों जुदि इसोरनाव बिनानै लायाब्ला बे इसोरा दिनै जोंनो माबोरै होगोन? थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफोर दायो जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानावफोर नायगासिनो दङ, फै जोंनि जागोन राजाफोरनि थाखाय जों इसोरनाव जों आर'ज खालामनि। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि दैदेनगिरिफोर जागोनफोरनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनि, मानोना जोंनि थाखाय बेयो इनायनो गोनांथार। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोनजों मोनथामसो बाइबेल सिरिफोर जों फरायनानै नोंथांमोनजों आरोबाव माखासे बाथ्राफोर नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबावदों। थ' गिबियावनो बे समाव नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय ना बे मोनसे बाइबेल सिरिखौ फरायनानै आङो खोनासंहोग्रोनो गोसो जाबाय। थ' बेखौ मोननो हागोन 1 तिमुथि 2 बालाबनि 2 सिरि, 1 Timothy chapter 2 verse 2। आं फरायगोन, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बेयाव बेबायदि लिरदों गोथार बाइबेलाव, "बेबादिनो जोङो इसोरखौ खुलुमनानै मोजाङै आरो गोजोनै खामिनो हानाय बादि राजाफोर आरो एक्तियार गोनांफोरनि थाखायबो आर'ज खालामदो" होननानै बुंदों। जोङो इसोरखौ गोसोमानिजों मान होनांगौ आरो मानसिफोरनोबो होनांगौ बादि मानखौ होनांगौ। थ' खोनाबायना अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि गोथार बाइबेलाव मा बुंदों? मा बेबायदिनो जोङो इसोरखौ खुलुमनानै मोजाङै आरो गोजोनै खामिनो हानाय बायदि, जों जे इसोरखौ खुलुमदों, बे इसोरखौ खुलुमनानै गोजोनै मोजाङै थांनानै थानो हानाय बायदि ना, मावनानै दांनानै जानायफोरबायदि गोजोनै सुख सान्थियै मा खालामनो नांगौनो? राजाफोर आरो एक्तियार गोनांफोरनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ, जों इसोरनाव प्रेयार खालामनो नांगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानो जेन' जोङो इसोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमनानै मोजाङै बे संसाराव थांनानै थासान्दि, जेन' जोङो मा मोजाङै मावै दाङै जानानै थांनानै थानो हानायफोरबायदि, जेन' जोङो मोजाङै खामिनो हानायफोरबायदि। बेनिखायनो मा राजाफोर आरो एक्तियार गोनांफोरनि थाखायबो। इसोरनाव आर'ज खालामदो होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला। थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बुंबावदों जों इसोरखौ गोसो मानिजों जों मान होनो नांगौ आरो गुबुनखौबो जेरैबायदि मान होनांगौ, जों दिनै बेबायदि मान होनो नांगौ। अब्ला फैदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेसेबांनाखि दायो जोंनि ख्रिस्टियानफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, फै जोंनि जागोन राजाफोरनि थाखाय, जोंनि जागोन लिडारफोरनि थाखाय जों इसोरनाव आर'ज जों दिनै खालामो, जों इसोरनाव प्रेयार खालामो, जेन' इसोरा जोंनो मोजां सासे दैदेनगिरि, जेन' इसोरा जोंनो सासे मोजां लिडार जेन' जोंनो होयो आरो बे लिडारनि सिङाव थानानैनो जेन' जों गोजोन सुख सान्थियै इसोरखौ खुलुमनानै खामिनो मोननो हानायफोरबायदि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे समा जोंनि थाखाय मोनसे मा सनानि सुजुग जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ इसोरनावहाय बिनानै लानांगौनि थाखाय। अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि। थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 11 बालाबनि 14 सिरि, Proverbs chapter 11 verse 14। बेयाव बेबायदि लिरदों, "दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन। जेराव परामर्स होग्राफोर दं, बेयाव खारग'नायबो दं।" खोनाबायना? मा होननानै बुंदों? दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन, जेराव परामर्स होग्राफोर दं, बेयाव खारग'नायबो दं। थ' आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि बर' जाथिनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनो मोजां दैदेनगिरि दिनै जोंनो नांगौ। नङाब्ला, मोजां दैदेनगिरि गैयाब्ला दिनै जोंनि बर' जाथिया बा जोंनि बर' हारिया दिनै गोग्लैनोबो दिनै हागौ, मिथिबायना? गोग्लैनोबो हागौ। थ' बेनिखायनो जोंनो दैदेनगिरि नांगौ आरो बे दैदेनगिरिया इसोरजों हामजा जानाय, मोजां गियान गोनां दिनै जोंनो नांगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बेनि थाखायनो जों ख्रिस्टियानफ्रा जोंनि बर' जाथि, बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि थाखाय बा जागोन लिडारफोरनि थाखाय जों दिनै बर' ख्रिस्टियानफ्रा इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बे इनायनो गोनांथार। अब्ला बे समाव आङो नोंथांमोननिसिम आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावबाय बे भिडिअनि गेजेरजों। थ' बेखौ मोननो हागोन दानियेल बिजाबनि 2 बालाबनि 21 सिरि, The Books of Daniel chapter 2 verse 21। बेयाव बेबायदि बुंदों, "बियो समफोर आरो बोथोरफोरखौ सोलायो। बियो राजाफोरखौ बोखारनानै गुबुन राजाफोर फसंफिनो। बियो गियान गोनांफोरनो आखल होयो आरो बुजिनो गोरोंफोरखौ बुजिनो गोरोंसिन खालामो।" खोनाबायना? जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव मा बुंदों? मा होनदों? बियो समफोर आरो बोथोरफोरखौ सोलायो होननानै बुंदों। सोर? बे इसोरानो। जुदि बे इसोरा सम आरो बोथोरफोरखौ जुदि सोलायोब्ला माखौ सोलायबावगोन? बियो राजाफोरखौ बोखारनानै गुबुन राजाफोर फसंफिनो होननानै बुंदों। बे सोर? बे इसोरानो। थ' बेनिखायनो जों बे इसोरनाव ना आर'ज खालामनो नांथारगौ, जोंनि जागोन राजाखौ जेन' मोजां ना जेन' जोंनो मा राजाखौ जेन' जोंनो होयो। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे इसोरा मा खालामनो हायो, मा खालामनो हाया, बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों दिनै मिथिनो हायो। मा राजाफोरखौ दिनै बे इसोरा बोखारनो हायो, राजाफोरखौ बे इसोरा दिनै सोलायनो हायो, सम आरो बोथोरखौबो दिनै बे इसोरा सोलायनो हायो। थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इसोरा जुदि राजाफोरखौ बोखारनानै गुबुन राजा होनो हायोब्ला, दिनैबो इसोरा जोंनि आर'जखौ खोनासंनानै ना जोंनो मोजां राजाखौ दिनै जोंनो होगोन। थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि बर' हारि, जोंनि बर' जाथिनि थाखाय बेबायदि राजा इनायनो गोनांथार ना, ओरैबायदि मोजां राजा दिनै जोंनो गोनांथार। दिनै जोंनो ओरैबायदि सासे मोजां लिडार्स, टप लिडार, नलेज गोनां ना, इसोर गिग्रा लिडार। दिनै जोंनो बेबायदि गोनांथार। जोंनो धोरोमिया लिडार दिनै जोंनो बेबायदि गोनांथार जोंनि जाथि हारिनि थाखाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नङाब्ला जोंनि जाथि हारियाबो दिनै मा जौगानांगौनि जायगायाव दिनै गाहायावबो दिनै थांनो हागौ। थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय, बे बाथ्राफ्रा दिनै आंनि बाथ्रा नङा, गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय। आरो बे समा जोंनि थाखाय गेलेनायनि दिनै सम नङा आरो बे समा जोंनि थाखाय इजि सम नङा, इसोरनाव आर'ज खालामनायनिसो सम, इसोरनाव बिनानै लानायनिसो सम, इसोरनाव गथायनायनिसो सम। मानि थाखाय जोंनि बर' जाथिफोर बा जोंनि बर' जाथिनि हारिनि थाखाय राजा जानांगौनि थाखाय। थ' बेनिखायनो जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय, आंबो सासे बर' फिसा जानानै, उन्दैथार सासे मानसि जानानैब्लाबो ना, जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा ना, बिब' बिनानाव, सेंग्रा सिख्लाफोर, जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय, इसोरनाव जों गथायदिनि, इसोरनाव जों बिनानै लादिनि, जों इसोरनाव आर'ज खालामदिनि। अनजाग्राफोर, जेन' जोङो मा इसोरखौ खुलुमनानै गोजोनै बिथांमोननि सिङाव थानानैनो, बे राजाफोरनि सिङाव थानानैनो जेन' जोङो गोजोन सुख सान्थियै थांनानै थासान्दि बे बुहुमाव जोङो मा मावै दाङै सुख सान्थि जानो मोननायफोर बायदि, जों गोजोनै खामिनो मोननो हानायफोर बायदि। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारै बे भिडिअनि गेजेरजों "Let's pray for our new leaders" बे टपिकनि सायाव, बे बिसयखौ गाहामथारैनो बुजिबाय आरो इसोरनाव जोंनि बर' हारि दैदेनगिरिफोर जागोनफोरनि थाखाय दिनैनिफ्राय इसोरनाव आर'ज खालामगोन, गथायगोन, बिगोन होननानै आरो इसोराबो जोंनि बिनायखौ होगोन होननानै मिजिं थिहरनानै नायगिरि साफ्रामनिसिमबो बे गुसुं भिडिअखौ आङो मिजिं थिहरनानै बेयावनो दोनबाय। हामबायसै। इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखाय जों बयबो आर'ज खालामगोन। हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय।